खुलुमबाय, गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय। खन्थाइ सुजुगिरि अन्जालि सरगियारि, बाक्सा मथंगानिफ्राय, आरो खन्थाइखौ आवरायदों किरन बर'आ गोदान दिल्लीनिफ्राय। खन्थाइनि मुं मिजिंफोरा दा गोदान गाब लादोंसै। फैदो बिनानावनि खन्थाइखौ जों बयबो खोनासंलांदोनि। ना दङ दुखु गोमोथाव ने मेगन आरो गुस्थिया, दुखु दङ गोरबोआव, नाथाय बे सिरियै दै निजोरा जाना बोहैलाङो। खुसि दङ गोरबोआव, बे दिन्थियो जेब्लाबो मेगनजों इसारा। आं मानोबा खुसिखौ खोबथेखुमाना लानो रोंथारलिया दाना फोरमायनायनि अनगायै राहा गैयै बायदि। दा समा मिनिस्लु मिनिस्लु खालामो, माब्लाबा सानस्रिनि बिलिरनायाव गोरबोआव थानाय दाहाया गोरबोखौ अरखि बायदि खामहोयो। बे सुग्लायनो रोंथारा, जेन'बा गोरबोनि बिदांफोरा गोमालांनायनि सोलाय गोदान मिजिं जोनोम जाफिननो रोङैसो। नाथाय दा गोरबोआ गोरलै गोरलै बिथ' बायदि, जेन' बे गोदान मिजिंजों थांना थागोन। गोजोन्थों। खन्थाइ एसेनोसै।